गुबुन माखासे बिदिनो हाबाफारियाव जाफुंसारनाय दतमा ओनसोलनि एक्सुनि दैदेनगिरि आरो बनरगाव ओनसोलनि दैदेनगिरि आरो दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो लोगोसे बे हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय नुजाफैनाय मानगोनां बिथांमोनखौबो दिनैनि बे हाबाफारियावहाय आवगायनो थाखाय गले गले जादों आरो लोगोसे लामा सामाफोराव दंबावो दिनैनि बे मान बावनाय हाबाफारियावहाय लैहोर लैहोर थांनानै दिनैनि बे हाबाफारिखौहाय मावफुंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Sarap mo ek.